गोजोन्थों गुड मर्निं एभ्रिवान नोंथांमोननि गेजेराव आंहाय लाबोनो सानगासिनो दङ दानो इलेक्शन सफैलायबाय गोबांथार केन्डिडेटफोरनि आरो गोबांथार पार्टीजों पार्टी सोंखारिलायनाय बाथ्राया दानो सुरु जाजेनखालायबाय रायजो राजाफोर आरो गोबांथार बेबायदिनो गुबुन पार्टीनिफ्राय गुबुन पार्टीयाव हाबनाय जेरै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनाय बेबायदिनो गोबांथार सुबुंखौ जोङो नुगासिनो दङ आरो नुलांबाय थाबावगोन जिसिबां इलेक्शन जायो इसिनो गरम जालाङो आरो जिसिबां इलेक्शन जायो बेबायदिनो इउपिपिएलनि मानसिफोरा बेफोरखौ बख'नायनि इलेक्शन जोबखांनायनि उनाव बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बुंनायखौ जोङो नुनो मोनो बेफोर जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे कालचार होननानै जोङो हमनानै लानो हाबावबाय रायजो राजाफोर दा मोनसे मिनिथाव बाथ्राया बेनो रायजो राजाफोर दिनै चन्दन ब्रह्मआ टिकेट मोननो थांगासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय दिनै बिथांखौ मासे अमा बुन्दा होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा मानो होनोब्ला रायजो राजाफोर गावनो दि सोंखारिदोंमोन बै समावहाय बिटिसिनिफ्राय बिटिआरआ बर'नि गासै माबाफोरखौहाय पावार फांसनखौ माइनास खालामनाय मोनसे लासिंसिं सुक्तिसो होननानै बुंदोंमोन बिथांनि भिडिअ क्लिपखौ आं दामनानै होनाय जागोन रायजो राजाफोर बिथांखौ आं मानि थाखाय अमा बुन्दा होननानै बुंदों होनना बुङोब्ला अमाया माब्लाबाबो रायजो राजाफोर गोग्गो दैयावहाय दुगैया बियो हाब्रुआवसो दुगैनो मोजां मोनो दिनै बिथाङा एथ' इउपिपिएलनिफ्राय साबसिन बयबो पाब्लिकजों मोजां मोनजानाय बिटिसि इलेक्शनावबो बयनिख्रुइ बांसिन देरहालायनाय मोनसे पार्टी मोजांसिनमोन बेखौ बिपिएफखौ नागारनानै दिनै मानो इउपिपिएलआव थांखो साबसिनावलाय बेखौ जोङो मासे अमा बुन्दाजों रुजुनो हायो ना हाया रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आरो बिथाङा मा बुंदोंमोन उइदाउट स्किप खालामनानै नोंथांमोनहा नायलां दिनैहाय जोङो नुनो मोन्दों बिटिआर सुक्तिजों रायजो राजाफोर बिथाङाबो फोरमायदों आरो जोङो बयबो मिथिगौ जोंनि बर' भाषाया 8th शिड्युलाव हाबखानाय जे 1985-86आवनो बड'फाया मावनानै गालांदोंमोन रायजो राजाफोर जोंनि बर' भाषाखौहाय आसामनि लोगो भाषा हिसाबै बाहायनो हागोन आरो जोंनि नैबे बिटिसि सुक्ति जानायजों लोगो लोगोनो जोङो गासैबो जोंनि आसाम पार्लामेन्टआवनो होन जोंनि माबायावनो होन बिटिसिनि माबायावनो पार्लामेन्टआवनो होन गासै रां बावजाफोराव सावरायनायावनो होन बाजेट सेसनावनो होन जोङो बर' भाषाखौ बाहायनो हानायनि जोंहा पावार फांसनखौहाय 2003आवनो जोङो मोनबोखादोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिजों मा खालामनानै लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर लोगो भाषासो बाहायफानो हागोन होननानै नुदों नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै बिटिसियावबो एसामिसजों बाहायनाय मोनफ्रोमबो भाषायाव एसामिसजों बाहायनायखौ जों नुनो मोन्दों गासैबो जोङो बिथिङावहाय फंफा फंनै सोरबा बुजिनो रोङैफोरखौ जोङो एसामिस भाषाफोरखौल' बुंनानै बा बांला भाषाफोरखौ बुंनानै जोङो गासैबो 90%खौ जोङो बर' भाषाजों दिनै जोङो बुंनो गोनांमोन नाथाय रावबो बेफोरबायदि भाषाखौ जोङो बाहायैखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर बे दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि मोनसे लासिंसिं होननानै जोङो मिथिनो मोनो आरो बे उदायै पलिटिकेल पार्टियाव थांसिननायनि थाखायनो मोजांखौ नागारनानै गाज्रियाव थांनायनि थाखायनो आङो दिनैहाय चन्दन ब्रह्म बिथांखौहाय दिनै आङो मासे अमा बुन्दाजों रुजुनाया रायजो राजाफोर दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंजोबखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर एसेनोसै गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटी एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै मतलब डिफेंस को आप छोड़िए आर्म्स आर्मी पुलिस को लेकिन ये जो अंडरग्राउंड होता है उनका एक डर रह जाता है मेरे ख्याल से तो इसीलिए वो लोग सुपर के आर्म्स रखता है कि आने वाले समय में अगर प्रॉब्लम होगा तो मेरे डिफेंसिव के लिए चाहिए लेकिन वो जो है उनका दिमाग में ऑटोमेटिकली आ जाता है शायद कि मुझे डिफेंसिव चाहिए क्योंकि वो गलत किया था तो पास्ट लाइफ में गलत किया था तो वो डर में रहता है तो इसलिए वो आर्म्स सुपर के रखता है बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनिल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ
थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बेयो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया। मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशनल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्यूल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्यूलाव बेयो थिसनजादों। बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बेवहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया। बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो, रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्यूल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा? 10 शेड्यूल 8 शेड्यूल। दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्यूल जाबाय। होमब्ला बेयो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बे जोंनि थाखाय दुखु गोनां। बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों, बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों। 8 शेड्यूल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सिएट लेंगुवेज जानो हाया, बे स्टेटनि बियो फुल लेंगुवेजसो जानो हायो। आरो 1985आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों। गतिके बिनि आपग्रेडेशना बहा, बिनि जौगासारनाया बहा? बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै, बे हायदोंसो।